गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। गिबि गिबियावनो दुखुनांथाव जेलनिफ्राय साननैसो सिगां रंजा बाजानि सायाव जाय बिथांमोना आंनि सिगाङाव खिथाहरदोंमोन 28 तारिखआवसो बिथांखौ डिक्लेयार होनो गोनां होनदोंमोन। दिनैनि बे समाव आं फोरमायो रंजा बाजा आफाराव रंजा बाजा आसल नामा रबि बसुमतारी नामा बरपेटा सालबारि नामा बे एलेकानि बिथांखौ दाखालि साननैसो साजा होबाय बा साजा फोसावबाय होननानै खोनादोंमोन आरो साननैसोनि सिगां जेराव थाग्रा बिथांमोननिफ्राय आं खोनानो मोननाय मथे 28 तारिखआवसो बिथांखौ डिक्लेयार होगोन होननानै फोरमायदोंमोन आरो मैयाना दाखालि आरो खोनालायबाय NIA कर्टआव बिथांखौ साजा होबाय होननानै NIA कर्टआव डिक्लेयार होबाय होननानै जों खोनानो मोनो। अब्ला बेसे दुखुनांथाव बेसेबां दुखुनांथाव आरो जों खोनानो मोननाय मथे जायफोर NIA बिथांमोननो खिथानाय मथेबा गासैबो जायफोर NIA नांनानै थानाय बिथांमोना बेबायदिनो सोरबाया 20 बोसोर सोरबाया 7 बोसोर सोरबाया 10 बोसोर बेबायदि माखासे साजा फोसाव जानायनि बिथांमोना बेबायदि जानो गोनां जानो हागौ होननानै फोरमायहरो। मानो होनोब्ला जोबथेसालियाव थाग्रा बिथांमोननि खुगानिफ्राय खोनानो मोननाय मथेबा जायफोर NIA अफिसारफ्रानो बुङो जाहैदों नोंथांमोननि दैदेनगिरिया गाबोननो इन्डियानि हम मिनिस्टारखौ जुदि लोगो हमोबा इन्डियानि प्रेसिडेन्टखौ जुदि बुङोब्ला नोंथांमोना गाबोननो गगोन। अब्ला दिनैसिमबो सागानगिरिफ्रा इन्डियानि प्रेसिडेन्टनि खाथियाव खावलायाखै नामा इन्डियानि हम मिनिस्टारनि खाथियाव खावलायाखै नामा मानो थाखाय जुदि जाथिनि अननाय दंब्ला जाथिनि खामानि मावनो गोसो दङब्ला XNDB-फोरनि गोसो दङब्ला खामानि मावनो अब्ला मानो थाखाय इन्डियानि हम मिनिस्टारखौ फंसेबो बुंनो हायाखै इन्डियानि प्रेसिडेन्टखौ मानो खावलायनो हायाखै बिनि जाहोना मा आन्दोआव दिनैसिमबो जोंनि बर' रायजो राजा बिर जोहोलावफोरनि न'खर साफ्रोमबो XNDB-फोरनि जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोना सानबाबो सानस'नो हाया आरो दिनैसिमबो बुजिबाबो बुजिस'नो हाया जाहोना मा सम सम जोबथेसालिनि माखासे जिउ जारिमिनखौ सम सम जुदि लोगो हमोबा ओरैबायदि गाबा मोखां गोसोआव दोरफो माबाफोर जुदि बिथांमोनजों सावरायनांगौबाबो फुरा गोसोआव दुखुजोंनो बिथांमोनजों खुला रायलायनो हाया बेबायदि दुखु जानानै फैनो गोनां जायो। सोरबाया मालाबा समाव गाननाय जोमनाय गैया सोरबाया न'खरनि जेंना अनेक खोनासंनानै फैनो गोनां जायो। सोरबाया गथ'नि बेमार होननानै खिथाहरगोन सोरबाया बिमा बिफानि बेमार होननानै खिथाहरगोन सोरबाया जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि सायाव बेमारखौ खोनासंनानै फैनो गोनां जायो। अब्ला बेसेबां दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि गेजेराव जों सोरांबानो बेसेबांबा समायना रमायना मिथिं खुंनाय जों नुयो। खमसे खम राजनितिक बै माखासे फिल्डफ्राव जेरैबायदि पार्टि हाबलायलायनाय बै पार्टिया बै पार्टि फैलायनायाव आर'नाइ सोलायनायाव लाख लाख थाखा बाजेट खालामो जानाय लोंनाय बाजेट खालामो सोरखौबा फैनायनि थाखाय आरो सोरबाया पार्टियाव हाबफैनायनि थाखाय बरायनाय बेबायदि समाव आर'नाइ हाजार थाखानि आर'नाइ बायनानै बिथांमोनखौ बरायो जानाय लोंनाय खालायनानै बरायो बेबायदिखौ जों ससियेल मिडिया जिखुनु जाया मिडियायाव जों नुगासिनो आरो लोगोसे बर'फोरनि बार्थडे अबेबा सोरनिबा हाबा हुखा लाख लाखनि बार्थडे खुंनो हानाय हाबा हुखा खुंनो हानाय मोनफ्रोमबो जिखुनु जाया न'खरनि प्रग्राम बर'फोरनि गिदिर गिदिर प्रग्रामखौ नायोब्ला जायफोर जोबथेसालियाव थाग्रा न'खरनि मानसिफोरा मालाबा गारि भारा गैया मालाबा समाव मुलि थरसे बायनानै जानो थाखायबो सोरबाया एडमिसन लानो थाखायबो जेंना होननानै जों खोनानो मोनो। अब्ला जायफोर इसिबां गिदिर बार्थडेनो सोरनिबा जिखुनु जाया पार्टिनो न'खरनि सोरनिबा पार्टिनि मिटिं बेबायदि खुंनायखौ नायोब्ला जेबो नङा बर'फ्रा गावजों गाव एसे एनै जुदि हरथ'लायोबा सोरबा गावनि गथ'नि थाखाय सोरबाया फंबायनि थाखाय सोरबाया
गावनि न'खरनि जोबथेसालियाव थाग्राफोरखौ नायनो थाखाय बेबायदि सोरबाया हरोबा नायफैनो हायो। क'क्राझारनिफ्राय गुवाहाटीसिम थांलाय फैलाय 2000 थाखायानो थोयो। अब्ला जोंनि बर' मानसिफ्रा 2000 थाखाखौनो हेफाजाब होनो हायाना? जायफोर एसे एनै बेमार जानानै थानाय, जायफ्रा बेफोरनि बिमा बिफा बिदा फंबाया, जायफोर गथ' गथाया न' बां लोरबां जानानै दं, बेफोरखौ थिग थाक खालायनो थाखाय बारा थाखा नाङा। 1500 बा 2000 बा 3000नि गेजेरावनो जायफोर जोबथेसालियाव थानाय बेफोरनि न'खरखौ एसे खाफ्रा फुफ्रा खालायनो थाखाय खोब बारा 10,000 बा 5,000 बाजेट जायो। अबेबा थिं गब्लंनाय, अबेबा बेरा गब्लंनाय, बेफोरखौ एसे थिक थक खालायनो थाखाय बारा थाखा नाङा। बेबायदि जोंनि बर' समाजनि गेजेराव बेसेबां दुखुनांथाव एसेबां गिदिर जुदि प्रग्राम खालायनो हायोबा, मालाबा सोरबा इउपिपिएल पार्टियाबो बेसेबांबा गिदिर पार्टि खुङो, मालाबा समाव बिपिएफ पार्टियाबो खुङो, गुबुन माखासे हान्जाफ्राबो बेबायदि पार्टि खुङो, सोरनिबा बर' न'खरफ्राव बार्थडे, सोरनिबा न'खरफ्राव मानिबा पार्टि बेसेबांबा गिदिर खुङो लाख थाखा गारनानै। अब्ला जोंनि बिर जोहोलावफोरनि थाखाय मानो थाखाय थाइसेबो हेफाजाब होनो हाया? हेफाजाब होनो मानो रावबो गोसो गैया? आरो जायफोर एसे गिदिर पार्टि खुंनानै गावनि आंगो बा गावनि बर' हारिनि जोहोलाव होननानै मानो जोबथेसालियाव सानसेबो नायफैनो हाया? बर' हारिनि गेजेराव बेफोरनि जेंनाखौ हेफाजाब दाहो होननानै सोरबाफोर बुंग्रा दं नामा? बेबायदिसो माखासे बुंथावथाव बर'नि माखासे जोहोलावफोरनि जारिमिनखौ नायोबा। रंजा बाजानि केसखौ आं साननैसो सिगां जोबथेसालियाव खबर लाहरदोंमोन। बेबायदि समाव जेब्ला जोबथेसालियाव थाग्रा फ्रा खबर हरदोंमोन 28 थारिखआवसो बिथांखौ डिक्लेयार होनो हागौ होननानै। आरो मैयाना दाखालि खोनानो मोनलायबाय कर्टआव रंजा बाजाखौ साजा फोसावबाय होननानै खोनानो मोनो। अब्ला बेसेबां दुखुनांथाव। बिनि थाखायनो आङो खावलायो, जायफोर अफिसारफ्रा बुंदों जाहैदों, नोंथांमोननि दैदेनगिरिफ्रा हम मिनिस्टारखौ लोगो हमनानै सावरायोबा नोंथांमोना गाबोननो गलांजोबगोन। जोंथ' साख्रि मावनायसो, जोंथ' सरखारनि बायदि जोंनो माखासे खामानिखौ मावनो गोनां जायो, सरखारनि थिननायखौ जों मावनो गोनां जायो होननानै बेबायदि जोबथेसालियाव थाग्रा बेफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनो। अब्ला बेसेबां दुखुनांथाव। बिनि थाखायनो आङो आसा खालामो, बेसेबां बर' रायजो राजाफ्रा सहायबावनो। बुनसुजों लोगो नांनानै, बुनसुजों हेफाजाब होनानै बेफोरनि जेंनाखौ बोस्रांनांगोन, बर' समाजनि जेंनाखौ बोस्रांनांगोन। मानो होनोबा गले गले दिनैनि समाव जेरै सोरांबानो इनकाउन्टार, सोरांबानो वारेन्ट, सोरांबानो जोबथेसालियाव थाग्राफोरखौ साजा होनाय, बेसेबां दुखु दाहाखौ सहायबावनो दिनैनि समाव। बेबायदिखौ खोनायोब्ला बेसेबां दुखुनांथाव। जोबथेसालियाव थाग्रा बेफोरनि साजा फोसावजानाय, मालाबा समाव सोरबाया दाय गैयै मानसिया इनकाउन्टार खालायजानाय, मालाबा समाव केसनि थाखाय नागिरजानाय, रायजो राजाफ्रा बिमा बिफाफ्रा दुखु लाबावनो। बेबायदि बेफोरनि न'खरा बेसेबां दुखु सहायबावनो। बेबायदि सहाय हर सान महर मुस्रिया लोरबां जालांबाय। जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा थाबैनो इन्डियानि हम मिनिस्टार, इन्डियानि प्रेसिडेन्टखौ लोगो हमनानै जाहाथे बेफोरनि जेंनाखौ बोस्राङो। नङाब्ला बर' हारिया बेबायदिनो जोबस्रांनायनि लामायाव नुहुरो। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला आं निमाहा बियो। मानो होनोब्ला दैदेनगिरिफोरनि सायाव आं सानफ्रामबो भिडिअ खालायनो गोनां जायो। मानो थाखाय दिनै जोहोलावफ्रा दिनै उदां जानांगौखौ दिनै जोंनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जादों होननानै जों सानबाबो हयथ' भुल जानाय नङा। खिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन, जाहाथे आंनि बुंलांनायफ्राव गोरोन्थिफोर जायोबा आं बयनावबो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो।